आमथिनि आलाय सानफैदो थाइजांसैनो जि गोथाव नांखाबाय आरो जि गोथाव मोजाङैनो थांसै आं बिराद गोथाव नुन थाइजौ बायनाय बायदिसो सिगुदे मस्त गोथाव बायनाय थाइजौसो आंबो लादों बेखौ गायनो गायगोन आंहा ओइनै लादों बासिबाथाय नायो आलाय सानफैना थाइजौखौ बाय बाय आमथिनि आलाय सानफैदो थाइजांसैनो जि गोथाव नांखाबाय आरो जि गोथाव मोजाङैनो थांसै आं बिराद गोथाव नुन थाइजौ बायनाय बायदिसो सिगुदे मस्त गोथाव बायनाय थाइजौसो आंबो लादों बेखौ गायनो गायगोन आंहा ओइनै लादों बासिबाथाय नायो आलाय सानफैना थाइजौखौ